लाखैथिं होला बस जाफिनदो खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां आरोखि ना लोगोफोर नोंथांमोना नायलांबा बुजिगोन आरोखि ना मोनसे न'खरावहाय मोनसे गामियावहाय आरोखि ना लोगोफोर गोबां माने बेमारजोंहाय गोब्राब बेमारजोंहाय नारसिनजानानै दं आरोखि ना बे न'खरनि बिफाया बे बेमारिनि बिफाया फोरमायनाय बायदिबा आरोखि ना लोगोफोर माने बेमारिखौ गोबां जायगायाव नायहोबाय गोबां डाक्टारनो देखायबाय गोबां मुलि जाहोबाय आरोखि ना थेवबाबो दिनैसिम बे बेमारिया थिग जायाखै बा बे बेमारिखौ सोखारनो हाग्रा मानसि मोनस'नाखै होननानै फोरमायदों आरोखि ना दा जेखि जाया बे बेमारिखौ सोखानो हाग्रा मानसि मोनस'नाखै होननानै फोरमायदों आरोखि ना बिफाया दा बिनि थाखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों जे बेमारि जानाय बिनि बिफाया आरोखि ना फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों बबावबा जुदि बे बेमारखौ सोखानो हाथावथाव मानसि दङबा बा बे बेमारनि थाखाय मुलि दङबा सोरबा सोखानो हाग्रा मानसि दङबा आरोखि ना खोन्थाहरनो थाखाय खावलायदों दै रायजोफोर खोन्थाहरनो खावलायदों जाहाथे बै लोमजानानै थानाय बेमारिया मोजां जानो हानाय बायदि आरोखि ना दा बेखौनो आंबो नोंथांमोननि सिगाङाव बुंहरनाय जायो आरोखि ना लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर सोरबा जुदि बे बेमारनि थाखाय माने नायनो हाग्रा बा सोखानो हाग्रा मुलि होनानै सोखानो हाग्रा मानसि दङबा नोंथांमोना नैबे फेसबुक पेजनि गेजेराव थांनानैहाय आरोखि ना सिङाव हाबनानै नोंथांमोना खौरांखौ होनो हागोन आरोखि ना खौरांखौ अननानै हरनो हागोन आरोखि दा आं बेखौनो खावलायो नोंथांमोना मिथिगौबा खोन्थाहरदो आरोखि ना जेखि जाया लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बै जे बेक्ति बेमारि जानायखौबो नुगोन बेमारिया माबायदि जायो ओमफ्राय माने बै बेमारिनि बिफाया रायजो राजाफोरनियाव मा आर'ज खालामदों बे बेमारिनि थाखाय आरोखि ना नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि आं दा भिडिअखौ देखायलांनि रायजोफोर दै नोंथांमोना नायदो बुजिदो आरो बबावबाफोर जुदि बे बेमारिनि थाखाय मुलि होथावथाव मुलि होग्रा मानसि दङबा नोंथांमोना गावजों गाव बर' हिसाबै अनलायनानै मदद खालामदो आरो बै पेजनि सिङाव हाबनानैहाय नोंथांमोना खौरांखौ हरनानै मदद खालामलायदो आरोखि ना दा आङो बेखौ बुंनानै बे भिडिअखौ देखायलांसै नोंथांमोना नायलांदो बुजिदो आरोखि आं कमेन्ट रायजोफोर मोनसे फोसावथाय नैबे जोंहा आदैनि फिसाजो बियो गोबाव सम जाबाय मिरगि बेमार जानाया दा डक्टरनावबो नायबाय अजा कबिराजफोरनावबो खोन्थाबाय हामाखै बेमारा दायो बारानिफ्राय बारा जालांगासिनो माने सिगां मिरगि गोलैयोमोन दायो माने मोदोम बुरजावनाय खमफिनाय आरो मिजौनानै जेबो थर मोना आथिं आखाइफोरा बुज्रावबाय थायो उन्दुनोबो हाया मानोबो हाया बिदि जाबाय थायो हराव जोबोद खस्थ' मोनो न'खरनि मानसिफोरा बेनिखायनो सोरबाफोर जुदि फाहामनो हायोब्ला खोन्थाहरबानो जाबाय मबाइल नाम्बारखौ मा होनो होना होगोन सोरबाफोर जुदि मोजां फाहामथाय होनो हायोब्ला खोन्थाहरबानो जाबाय दा बिफानिफ्रायबो एसे खोनासंदो माब्रै जायो बेमारफोरा दे खुलुमबाय रायजोफोर नैबे आंनि गथ' बेयो उन्दै समाव मिरगि बेराम दंमोन बेबायदिनो कबिराजखौ नायदोंमोन नाथाय डक्टरनावबो नायदोंमोन नाथाय हामाखै दा बिनि बेरामा सोलायनानै माबा मोदोम बुज्रावनाय आरो बोख्रब मोननाय खुगा बोखा मोननाय आरो मोदोम खमफिननानै बाब्राबनाय बेफोरबायदि सिस्टेमाव बिनि बेरामा जालांगासिनो दङ दा बेनिखायनो बे बेरामनि सोमोन्दै सोरबाफोर फाहामनो हानाय सुबुंफोर दङब्ला अननानै नैबे गथ'खौ फाहामनायनि राहा मोनसे फोरमायनायजों गेजेरजों आंनो जाहाथे मदद खालामो बेखौनो आङो खावलायदों जे सोरबाफोर दङब्ला बे मबाइलनि गेजेरजों खिन्थाहरनांगौ खुलुमबाय भिडिअखौ होना होगोन नायना लाबानो जाबाय माबायदि जायो मानसिया लाखैथिं होला
दे जासिगोन दे लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर फाहामबायनोबो हानाय बेनिखायनो जाहाथे सोरबा नुनानै फाहामनो हायो बेनिखायनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ